आच्छा मोजां ना मोजाङानो आच्छा ओरैनो मा मुं होनना बुङोमोन सन्थला होननानै सार सन्तला ना सन्तला ओरैनो टाइटेलफोर दंना गैया सन्थला बसुमतारी सन्तला बसुमतारी आच्छा सन्तला दा खोन्थानो हागोन बेयाव मानोबा फैदोंमोन आं दाख्लै बाजाराव सुकिदार नांगौ होननायखायसो एसे खबर लाफैदोंमोन सार आच्छा चौकिदार ओरैनोथ' नांगौ जोंनाव चौकिदारनि गोनां जानानै फैदों दा नोङो चौकिदार मावनो गोसो गोसोआथ' दङ आच्छा ओरैनो बेसेबांसो फरायनायमोन ओरैनो नोङो लेखा फरायनाय नङा होमबा बेसेबांसो फरायनाय फरायनायालाय फरायदोंमोनलै क्लास 8 सिम फरायदोंमोन आं ओमफ्राय बिनिफ्राय गैया फरायनायासै क्लास 8 सिम फरायनाय आच्छा दा मावनो गोसोथार नङा होमबा सासे चौकिदारनि गोनां जागोन जानायालाय जोंनाव चौकिदारनि खामानिफोरखौथ' मिन्थिगौ जुदि आं नोंनो चौकिदार होयोब्ला जोंनि स्कुलनि नामखौथ' मिन्थिगौ बिदि नामा बै गेटआव लिरनाय दङ आरो मोनसे गिदिर वालाव लिरनाय दंखायो बेयाव फरायनो हादों जानांगौ फरायनो हादों बिदि एकाडेमि थ' मिथिबाय दा चौकिदारनि आसोल खामानिफ्रा मा ओरैनोथ' दे फंनैसो खोन्थानायलाय चौकिदारनि आसोल खामानिया मा जागोन नोंनि साननाय मथेब्ला सुकिदारनि खामानिफ्राथ' गन्था बुनाय जागोन ओमफ्राय दै आच्छा ओमफ्राय दै माने दै लायनाय जागोन ओमफ्राय दाखोर सिबनाय ओमफ्राय साहा राननानै होनाय बेफोर आच्छा नङा होमबा बेफोरबायदि दा स्कुल टाइमाव बेल जे रिङो ना स्कुलाव बेल थायोना बै टाइमखौ थिक खालामनो थाखाय चौकिदारफ्रा मेनटेन खालामनांगौ जायो टाइमखौ जोंनाव क्लास रुटिन थायो क्लास रुटिन मथे बै बेलखौ बुनांगौ जायो आरो चौकिदार दा बेलखौ बुनायनि माखासे नोंनाव एक्सपिरियेन्सफोर दं नामा जेन'बा सिगां मोनथिफेरनाय माबोरै बुयो माखासे बुनायखौ नुयो थेवबो एसे रोंगोन आच्छा बेल बुनो रोङो आच्छा नोङो होमबा बेल बुनायनिनो मोननैसो एग्जाम लानोसै बेल बुनायनि सायावनो जागोन सार आच्छा ओइ जाखो बेल लाना फैलाय बेयाव स्कुल बेला आच्छा दे दा नोङो बेलखौ बुनायना खोन्थालाय ओरैनो फार्स्टआव वार्निं होनना बुङो वार्निंखौ माबायदि बुयो बेखौ नों ओरैनो खोन्थानायनो हागोन दे वार्निं होननाया मा होनोसै सार वार्निंआ जाहैबाय बै स्कुल जानायनि आगोल खेबसे मिन्थिहोनाय आरो गथ'फोरखौ माने सांग्रां खालामनाय दा बेखौ बुनायनो हागोन दे बुनायना जे गथ'फोरखौ बोरैहाय सांग्रां खालामनो जे स्कुल टाइम जानोसै होननानै मिन्थिहोनाय आरो वार्निं ना सार औ आच्छा बेलखौथ' बुना खोन्थाबाय नङा होमबा बिदि बुयोमोन ना खोनादों बिदिनो बुयोमोन दानिया नों फाइनाल बुनानै खोन्थानाय फाइनाल वार्निंनि उनाव फाइनाल जायो मोनसे हा एसेम्ब्लियाव बे एसेम्ब्लि जायोना फाइनाल एखेबारे फाइनाल ना सार फाइनाल लायलायासैमोन आं खोमाया फाइनाल बियो फाइनालखौ बिदि बुयो आच्छा नों फाइनालखौथ' बिदि बुवामोन दे जागोन बियो साननैसो उनाव नोङो दे दानिया खेबसे दंबावो आं खेबसे नोंखौ खावलायबावगोन बुंनो एबार टिफिन थाथ'नाय जिरायथ'नाय टिफिननि खोमासो नांगोन दा दे बुबानो जाबाय दे नों मा रोखोम
자, टिफिना बिदि बुयो नङा होमबा? आदसा दे नोङो दोनथ'दो जाबाय आं मिथिबाय दे जिरायफिन टिफिन बिदि बुनाय खोनादोंना नोङो? आदसा टिफिनखौ बिदि बुयो आरो फाइनालखौ बिदि बुयो आङो एसे आन्दायहांबायसो टिफिन आरो फाइनाला कनफिउज जाबाय आङो नोंखौ साननैसो उनाव खोन्थासिगोन आङो दानिया चौकिदारखौनो मावथारदोंसोथ' नों एसे सोलोंनानै फैनांगौमोन ना बेल बुनायफोरखौ मारै बुगोन मागोन नों जुदि गोसो मोनबा आदसा जेखि जागोया मावगोना नङा होमबा नों ने? मावगोन आदसा दाथ' बेलखौ बुनो रोंबाय दानिया आं नोंनाव मोननैसो खोथा सोंबावनि आरो दा आथिखालावथ' सेंग्राफ्रा बिराद मबाइलजों बेस्थ' पाबजि गेलेनो रोङो ना? पाबजिखौ गेलेया सार पाबजि मानि मा जायो? मिन्थिया सार खेला पाबजिथ' खेला बै पाबजि स्पेलिंखौ मिथियो बिनिखौ? बेवहाय पि माबायदि जायो खेलाया ओरैनो? दं पाबजि खेलाया माबायदि जायो? पाबजिया गावलायनायसो सार गावलायबाय ना? आगोलाव खेबसे गेलेदोंमोन चिकेन डिनार मोनजालायोनो माथो? मोनजायो सार थिगानो आदसा निउसफोर नायो मबाइलाव? निउसखौ एसेसो नायो सार निउस नायो ना? एसेसो नायो आदसा बाथ'रि जायखौ होनो बाथ'रि होनना बुङो दा बाथ'रि खौरां बर'आव जोङो खौरां होनना बुङो खौरांथ' नायो ना मबाइलाव दा खौरां नायोब्ला जोंनि बिटिआरआव गोदानै सासे सिट फैदों आरो CEM नामखौ मिथिगौ बिनिखौ? चन्दन ब्रह्म नङाथ' बावबाय नामा नोङो? मोजां गोसोखांलाय चन्दन ब्रह्म मा आदसा आङो खोन्थासिगोन उनाव बिनिफ्राय गेम्सनिखौबो नायो जानांगौ नङा होमबा? फरायनो मोनालै गेम्सनि नायो ना? आदसा मोजां मोनो गेम्सनिखौ? बिदिनोसै आरो माथो होनबावनो आदसा दे बिदिब्ला दा बिराद सोंबाय आङो सोंनायालाय आदसा दे थगायजालै आंजों बेलखौनो उफेरखायाखैमोन आङो सोरबा सोंबाय नामा दा